बुंबाय आन्दलन खालामनायनि थाखाय नोंथांमोनखौ ना गोरान बायदि फोरानगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेराप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। दिनै दङ जोंजों रतेन्द्र दैमारी सार। बिथाङा 70 नं माजबाट एलएसिनिफ्राय गेलेगोन इउपिपिएल हानजानि जानानै। नोंथांमोना माखासे पलिटिक्सनि बिथिङाव गोबां बाथ्रा मोनथिनो सानो। दा सोरबाफोर बुङो भिडिअ बानायब्ला पलिटिक्सनि, आरो सोरबा बुङो पलिटिक्सनि भिडिअ बानाय, सोरबा बुङो पलिटिक्सनि भिडिअ बानायाबाथाय पलिटिक्सनि भिडिअ बानाय। स' बेयावहाय दायो आं गासैनिबो बाथ्राखौ खोनासंजोबगोन, बयनिबो बाथ्राखौ खोनासंजोबगोन। दिनै आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 70 नं माजबाट एलएसिनिफ्राय जाय इउपिपिएल हानजानि केन्डिडेट हिसाबै गेलेगोन रतेन्द्र दैमारी, बिथांजों जोङो माखासे बाथ्रा मोनथिनो लागोन। बिथांनाव जों सोंगोन आरो बिथांनिफ्राय जों मोनथिगोन। नोंथांमोना अफिसियेलि बिथांनि खुगानिफ्राय मोनथिनो मोनगोन माखासे बाथ्रा। आरो लोगोसे बिथांनि जे कन्टेस्ट बिपिएफ हानजानिफ्राय सरन बर', नङा होमबा, सरन बर' बिथाङाबो गेलेगोन। स' गिबियावहाय आं नोंथांखौ जोंनि बिएम सेराप चेनेलाव गोसो गोरबोजों खुलुमनानै बरायनाय थाबाय सार। खुलुमबाय। अके, फार्स्टथिं जे आं बेखौनो बुंगोन, दिनै नोंथाङा रेलि खालामगोन बेवहाय, आरो बिनि थाखाय अल द बेस्ट। ओमफ्राय आं नोंथांनिफ्राय बेखौनो मोनथिग्रोगोन जे नोंथाङा पलिटिकेलाव फार्स्ट टाइम गिबि नैबे देग्लाय एमएलए केन्डिडेट जानाय, नङा होमबा? औ, माबायदि मोनदों नोंथाङा? थ' आं सानाखैमोन जिउआवहाय बिदि राजनितिकआव फैनानै बिदि बिजाथि महरै गसंनो मोनगोन, बेखौ आं सानाखैमोन। खिन्थु दिनै बे सानै खामानियानो आंनाव जाबाय। बेथ' मोनसे आंनि थाखाय गिदिर एक्सपिरियेन्स बियो, आरो मोनसे गिदिर जुजिनाय। दिनै बे जुजिनाया देरहासार जागोन रायजो राजाफोरनि अननायनि गेजेरजों, आरो दिनै देरहासार खालामनो हानाय थासारिबो दङ। खारन बेयावहाय जि 70 नं माजबाट बिधान सभा समस्ति, बेवहाय जोंहा जि भटारफोर दङ गासै 1,60,000 भट। 1,60,000? औ। आरो बिनि गेजेराव 1 नाम्बाराव दं जों बर'फोरा 42,000 भट दङ। 42,000? आरो बिनि उनाव सेकेन्डआव दङ आदिबासिफोर दङ, बिथांमोना 38,000 भट दङ। 38, नाथाय बै सानथालिफोरखौ बुजाबोबा बिथांमोना जोंनिख्रुइ एसे गोजौ थाबावो। आरो थामथियाव दङ माइनरिटि भटनि 36,000 भट दङ। माइनरिटि? औ, बिदिनो आरो असमिया राव रायग्रा असमिया भाषी सुबुंफोर, बेबायदि गासै 14,000सो भट दङ। 14,000। आरो बिनि गेजेराव जोंहा गुरखा नेपालि गुरखा भट दङ, जोंहा 12,000सो भट दङ। बेबायदिनो बाखि खिथा जोंहा जि बेंगलि, मारवारि, बिहारि आरो जोंनि फिसा फिसा ट्राइबेलफोर गार', राभा, हाजो, बिसोरखौ लानानै 1,60,000। माखासे इनफरमेसन होनो सानदों। आं दिनै देखायगोन नोंथांमोननि सिगाङाव रतेन्द्र दैमारी सारनि न'खर, बिथांनि न'खौ भिडिअ खेबनानै आं लाबोदों, आरो लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ फोसावनो सानदों। बिथांनि माखासे मावनाय खामानिफोरखौ नोंथांमोना मोनथिया जानांगौ, जायनि जाहोनाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ खोन्थानानै होनि। बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे समावहाय बिथाङा प्रेसिडेन्ट आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारिबो जादोंमोन, आरो लोगोसे गोबां बायदि बायदि बिबान लानानै बिथाङा समाज सिबिदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां गोख्रों दैदेनगिरिमोन बिथाङा, आरो लोगोसे गोबां बर' हारिनि थाखाय जे मोनथाय नांगौमोन, बे मोनथायखौ मोनहोनो थाखाय बिथाङा गावनि न'खौ बावगारनानै, गावनि न'खौ दोनथ'नानै बिथाङा हारिनि थाखाय गोबां समसिम खामानि मावदों। बेखौ बिथांनि गामिनि आरो बिथांनि हालामनि रायजो राजाफ्रा मोनथियो। दिनै गोबां मानसिफ्रा मोनथिया जानांगौ, बिनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ ससियेल मिडियानि दारै, जोंनि बिएम सेराप चेनेलनि दारै मोनथिहोनो सानदों। नोंथांमोना मा सानो बे नोंथांमोननि गोसोनि खोथासै। बिथाङा बेसेबांबा समसिम बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावबाय, आरो लोगोसे हारिनि खामानि मावै मावै दिनै बिथाङा गावनि न'खौनो बानायनो, गावनि न'खौनो मोजाङै लुना लानो बिथाङा समखौनो मोनासै। बिनिखायनो दायो नोंथांमोना बेखौ सापर्ट खालामनांगौ। नाय बिथांनि न'आ माबायदि। बिथाङा दिनै एमएलए केन्डिडेट, बिथाङा 70 नं माजबाटनि बिथाङा सासे एमएलए केन्डिडेट इउपिपिएल हानजानि, नाथाय बिथाङा दिनै गावनि न'खौनो बै समावहाय लुनानै लानो समखौनो मोनासै। बिकज बिथाङा हारिनि जे खामानि मावदों, बै हारिनि खामानि मावनायाव नांथाबनानैनो गावनि न'खौ लुनांगौ ना मानांगौ बेखौ बावगोमाबाय। बेबायदि लिडार
दा बेयावहाय दिनै जोङो बेयावहाय BJP आरो जों UPPL हान्जा जों फ्रेन्डलि गेलेदों दा बेयावहाय दिनैनि थासारिखौ नायोब्ला आंनि फिल्डआनो बयनिख्रुइ साबसिन जानानै दङ गोबां मोजां जाना दं औ मानोना बेवहाय जों मिन्थिगौ जोङो थांनाय जे नैबे BTCनि बिसायख'थिमोन बे बिसायख'थियाव जोङो माखासे समस्थियाव जेनदों माखासेयाव जोङो देरहादों दा जोंहा बे MLA समस्थियावहाय मोनथाम BTCनि समस्ति गोलैयो धनस्रि समस्ति गोलैयो रौता समस्ति गोलैयो पासनै सेरफां गोलैयो अब्ला नैबे धनस्रि समस्तिनि 13टा प्राइमारियाव 10टा प्राइमारियानो नैबे माजबाद समस्तियाव रौतानि 9टा प्राइमारिनि गेजेरावहाय मोनब्रैया माजबादाव आरो बिनिफ्राय पासनिनि गासै 12टाबो गोलैजोबो आरो गबिन्द सारनि जे भैराकुन्द समस्तिमोन बे भैराकुन्द समस्तिनिफ्रायबो मोनसे पार्ट गोलैयो गासै 27टा प्राइमारि उदालगुरि टाउनाबो गोलैयो नामा एसे उदालगुरि खोला पार्टआ एसे गोलैयो बारा गोलैया बांद्राय गोलैया फ्राय माने 20% गोलैयो होनजायो थ' बेखिनि गासैखौ हिसाब खालामोबा 27टा प्राइमारि नैबे माजबाद बिधानसभा समस्तियाव दङ आरो बेयावहाय जोंहा 18टा प्राइमारियावनो जोंहा PCDC चेयारमेन थारमाने जोंहा दंखायोना दिनैनि तारिखआव PCDC चेयारमेन दङ बाखि खोथा जोंहा 9टायावल'सो गैया आरो जोङो थांनाय BTC इलेक्सनाव जि बिसायख'थि भट मोन्दोंमोन बे भटआ जोंहा दिनै गोबांथार 45,000निबो बारा जायो नैबे धनस्रियावहाय रुजुगोरा आदा बिथाङा गेलेदोंमोन बिथाङा जेनदोंब्लाबो 15,000 भट मोन्दों बेनिफ्राय धनस्रियाव मिथाराम बसुमतारी बिथाङा AID जानानै गेलेदोंमोन बिथाङा 11,000 भट मोन्दोंमोन बिथाङा जोंनि हान्जायाव हाबफैबाय मोनसे समावहाय BLTनि हम सेक्रेटारिमोन साब सरकारिमोन बिथाङा खननै EM जाबाय बिथाङाबो जोंजों दिनै फैबाय धनस्रियावहाय जोंहा मजबुत जाबाय आरो रौतायाव डक्टर नीलु सरगिरा देरहाखानानै दंखायो EM दङ बेनिफ्राय मोनब्रै प्राइमारि गोबांथार बुरजा जों भट मोन्दों फ्राय 12,000सो जों बेयाव भट मोन्दों बिथिं 15,000 आरो मिथारामनि 11,000 भट जोंहा दंखायो औ बेखिनि भटआ जोंहा दंखायो आरो नैबे पासनै सेरफाङावहाय जोंहा दीपक हराल बिथाङा गेलेदोंमोन बिथाङा बारा भट मोनाखै अब्लाबो 10,000 बिथाङा भट मोन्दों दङब्ला जोङो बिथिं 11 आरो बिथिं 15 एसे 25-26 लादो आरो नै बिथिं 12 बेखौ राउन्ड फिगार 10खौनो लादो अब्ला जोङो 36 जाबाय आरो नैबे दीपक हरालनि 10 लादो 46 लादो बा 40खौनो लादो बेनिफ्राय जोंहा आब' राजेश्वरी बिथाङा नैबे धनस्रि समस्तियाव BJPनि जानानै थांनाय BTC बिसायख'थियाव गेलेदोंमोन बिथाङा 8,000निबो बारा भट मोन्दों दिनै बिथाङा दिनै जिहेतु MLA आव गेलेयाखै बै भटआ आं लकेल हिसाबै बे भटआबो आंनियावहाय 4,000-5,000बाबो एड जागोन अब्ला जोंनि भटथारानो 40-50 रोजा दङ आरो दिनै UPPL हान्जाया जिहेतु बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै जोङो मोनसे सक्तिहालि ओनसोलनि मोनसे राजखान्थि हान्जा जाहैबाय आरो जोङो थांनाय बिसायख'थियाव जों देरहानानै सरकारबो जोंहा दंखायो आरो बे हिसाबै दिनै गुबुन गुबुन माहारिफोराबो दिनै जाय बिथांमोना BPआव दङमोन बिथांमोना 5 बोसोराव UPPL सरकारा थासिगोन अब्ला गासै जौगानाय खामानि आसनिनिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गासैबो सुजुग सुबिदाखौ नैबे सरकारासो मावसिगोन होननानै दिनै गुबुन गुबुन माहारिफोराबो लोब फैदों बे मोनसे आरो मोनसेथिं BJPनो दिनै माइनरिटि बिथांमोना भट होआ बिथांमोना 36,000 भट दङ आंनो होजोबाबाबो आंनो खावसे होब्लाबो 36आव आङो माने 15,000सो भट मोनब्लाबो बा 10,000सो भट मोनब्लाबो दिनै बेखिनि भटआ प्लास जायो थांनाय बारनि MLA आरो आदिबासि बिथांमोना दिनै जितु किसाना आदिबासि माहारिनिब्लाबो जितु किसानखौ नैबे माजबाद समस्तिनि गासै रायजो राजाया बिधायक एबा बिजाथि हिसाबै आजावनो लुबैयाखै मानोना जितु किसाना दिनै BJPनि पार्टिब्लाबो बिजाथिब्लाबो बिथाङा उन्दैनिफ्रायनो BJPखौ गेदेर गोलाव खालामनो जुजिबोनाय मानसि नङा बियो दल बागुरि फैनाय बेयो मोनसे समाव कंग्रेसाव गेलेदोंमोन काउन्सिलावहाय बे खनसे देरहादों निर्दलीय जेबो मावनो हाखायाखै खारन हाग्रामानि सरकार दङमोन बेखौ जेबो पात्ता होखायाखै हाग्रामाया ओरैनो नामावल' जानानै थादों बेनि उनाव थालासाबिनि जानानै गेलेलायबाय बेयाव जेनलायबाय एबार बेयाव जिहेतु आदिबासिनि गोबां भट दङ आरो BJPआ जोंनि सेन्ट्रेल स्टेट जेरै सरकार दङ बेखौ फान लानानै बिथाङा गोबां मोनसे आसाजों दिनै BJPनि टिकेटखौ बोरै मोनखो मोनथिया नाथाय जोंनि UPPL हान्जानि गोजौ थाखोनि दैदेनगिरि जोङो सावरायदों माजबादखौ जों आगारनो हाया जोङो कालाइगावखौ आगारनो हाया जों पानिरखौ हायामोन नाथाय अब्लाबो दिनै गोरोबथानि थाखाय बेखौ आगारनांगौ जाहैबाय आरो ST समस्ति हिसाबै जों उदालगुरिखौ जों मोनखादों BJPबो दं नामा बेयाव दा नैबेयाव BJPबो दङ दा बेवहाय जोंहा फ्रेन्डलि गेलेदों दा बेवहाय BJPनिफ्राय जितु किसान बिथाङा आरो आं दिनै UPPLनिफ्राय आं रतेन्द्र दैमारी बिथाङा दिनै
जों सानैनि गेजेराव दिनै आंखौनो दैखांनानै लाना थांनो हायो मानोना आंखौ दिनै आं बे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय उन्दैनिफ्रायनो आं खामानि मावबोदों न' बांखौ आं जोथोन लायाजासे नोंथाङा आंनि न'आव थाङोब्ला नुहैगोन आं न'खौ जोथोन लायाखै मानोना आइ गोमानायनि उनावहाय आंनि आब'मोनखौ बिया होजोबनायनि उनावहाय आङो आफादाव थानानै आङो 100% खामानि मावदों आङो न' बांखौ जोथोन लानानै गामियाव थाहैनो हायोमोन नाथाय आङो रावबोबो जिहेतु गैखाला बेखायनो हारिनि फारसे समाजखौनो आं मोजाङै मावनोसै होननानै जोङो बै समनिफ्रायनो बड'फानि जि सोमावसारनाय बे समाव आं एम इ स्कुल हाइ स्कुलनि जानानै फरायसा हिसाबै जानानै आं खामानि मावनो मोनदों बिनि उनावहाय जि पिएलटिनि मुभमेन्ट आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि जथाय मुभमेन्ट बेयाव आं कलेज स्टुडेन्ट हिसाबै आं खामानि मावनो मोनदों आरो नैबे जि बिटिआर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय 2010निफ्राय जि जागायनाय आन्दलन बेवहाय आं सासे डिग्रि फरायसा हिसाबै डिग्रि फोजोबनानै आङो सासे ग्रेजुवेट गथ' हिसाबै आङो बिथांनि बे सोमावसारनायनि खामानिखौ आं मावबोदों बेबायदिनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव जिल्ला लेभेलावहाय आङो 2 बोसोर आङो लिटारेल सेक्रेटारि जादों 4 बोसोर स्पिकार जादों बेनिफ्राय 2 बोसोर आं जेनेरेल सेक्रेटारि जादों 2 बोसोर आङो भाइस प्रेसिडेन्ट जादों 2 बोसोर आं प्रेसिडेन्ट जाबाय बिनि उनाव एडभाइसार हिसाबै 2 बोसोर थाबाय आरो नैबे बिटिआर सुक्तिनि सिगां आङो मिरुआव थांदोंमोन नेहाथारि हिसाबै नैबे आथिखालाव जिथु सुक्ति जाबाय फैबाय थानाय समावहाय जोंहा आन्दलन गैथ'लिया अब्ला आरो नैबे जिखिनि जों बिटिआर सुक्ति खालामबाय जिखिनि दफाफोर मोनदों बेखिनिखौ मोजाङै मावलांबानो सेपारेट स्टेटआबो जाहैखासिगोन आरो बेखौ जों राजनितिक भाबैनो मावनो हासिगोन बेखौ साननानै आङो खावसे जिबनाबो जिहेतु थांखाबाय खावसे जिबन दंबोयो बेखिनिखौ आङो समाजनि जानानै खामानि मावनोसै आरो जोंनि लोगोफोराबो बुंबाय बयबो बुंबाय नोंथाङा प्रमद बर'निनो जेनेरेसन प्रमद बर'नो थांना पार्टियाव खामानि मावहैदो पार्टियाव जोंहा खामानि मावनो गोनां दङ नोंथांमोन बायदि माने खोब धन्यबाद थेंक इउ नोंथांमोन बायदि नोंथांमोन बायदि माने जि 100% जुजिनानै खामानि मावो बेबायदि मानसि जोंनो नांगौ होननायखाय आङो लरेन्स इस्लारिजों लोगोसे जोङो 6 जन गफरनि जि कनफारेन्स बेयावहाय जोङो ओंखारनानै आङो लरेन्सखौ बियो जिहेतु बिटिआरनि वान अफ सिगनेटरि बिथांखौ सनमान होनानै आं जिल्लायाव ग्रोम ग्रोम रायजो राजाखौ लानानै आंनि बिटिएलाव हाबनो हायोमोन नाथाय आं लरेन्स सारखौ आङो मान सनमान होनानै बिथांखौ आं सिबिनानै बिथांखौ आं आरो अनोबो बिराद बे हिसाबै आं लरेन्स सारजोंनो क'क्राझाराव जइन जाहैदों आरो बेवहाय आंनि जिल्लानि भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै गोबांथार दैदेनगिरि आरो बारग' आनसलिकनि आफादगिरिफोर जोंहा नैबे धनस्रि समष्टिनि सोरगिदिं थानाय आरो खैराबारिनिफ्रायबो बेबायदि गोबांथार बारग' आफादगिरि आनसलिकनि बैसोबो जाबाय होननानै लाना थांजोबनानै जों 18 जन बेबायदि आबसुनि सेंग्रा जाखांफुनाय दैदेनगिरिजों जइन जाहैदों आरो जइन जाहैनानै आं बिदि टिकेट बिनोबो सानाखैमोन आं खामानि मावबाय थादोंमोन थांनाय बिटिसिनि इलेक्सनावबो आं रुजु आदाखौ देरहानोबो गोबाङैनो खामानि मावदोंमोन नाथाय दुखुनांथाव जों देरहानो हायाखिसै मानोना बेयाव गोबां मुसलमानफोर भट थाबाय जों मोनासै जों बायनो हायासै रायजो राजायाबो बुजिस'वासै बेयाव जों जेनबाय दा आं बिदिनो टिकेट बिनो होननानै सानाखैमोन नाथाय लोगोफोरा बयबो जंखायबाय थायो गोदोनिफ्रायनो नोंबो गेलेनांगौ नोंबो बिनांगौ बिदिनो आं होबाय होनानै बेवहाय आंनि बिदा जानाय गोबांथार दैदेनगिरि आदा बसुमतारी दंमोन मोसाहारि दङमोन खजन हैनारि आदा दंमोन राजु धाकाल दंमोन आंनि लोगो करेन्द्रनाथ बसुमतारीनि फिसाज्ला मावसोमग्रा बसुमतारी बिथाङाबो दङमोन थाङै आंनो होबाय दा बेबायदि दिनै बिपिएफआ अप्र'सो खालामदों जों इउपिपिएलआ माने जितु किसानखौ देरहाहोनो बेवहाय रतेन्द्र दैमारिखौ होदों होननानै नाथाय बिदि नङा जोंहा आं दहायनो बुंबाय जोङो नैबे समष्टिखौ गोदोनिफ्रायनो जुजिनानै हमथानानै लाखिदों आरो जोङो लाखिखानांगोन जोङो जुजिनायनि अनगायै जोंहा जेबो उपाय गैया थांनाय समफ्रावबो जोङो सोरबा बिजेपि सोरबा कंग्रेसखौ जोङो नेनानै जों बिसायख'थियाव जों देरहायाखै जों हारसिंनो जुजिनानै फैखादों आरो एबारबो जों जुजिनानै थांखानांगोन बे मोनसे आइडिय'लजि प्रिन्सिपालखौ लानानै आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि जि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि आरो गासै रायजो राजा आरो गुबुन गुबुन माहारिनि मददाव आं दिनैनि बेयाव निर्दल फ्रेन्डशिप बिजाथि हिसाबै इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै आं दिनै गसंदों दा बेयावहाय दिनै मानावगिरि प्रमद बर' बिथाङा दिनै आरो लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि दिपेन बर' बिथांमोना जुदि मोजाङै गोजौ लेभेलाव सावरायनानै आंनि थासारिनि जिहेतु साबसिन जोङो दिनै 27टा प्राइमारियावहाय जोंहा
18टा प्राइमेरावनो जोङो PCDC चेयारमेन दङबा दिनै BJP-निफ्राय जोंहा 9टा सौल'सो दङ अब्ला आंनि थासारिया एफा मोजां दिनै ग्रोम ग्रोम हाबाफारि जादों रायजो राजाया बयबो मदद खालामदों जों गोलाव जोजोबनानै फैनाय जोंनाव थाखा फैसा थाया अब्लाबो बयबो गरसे गरनै होनानै आंखौ मदद खालामदों बेबायदि एफा मोजां थासारियाव जुदि देरहाहोनानै लानो हायाबा बे UPPL-नि थाखाय बियो मोजां मोनसे लैखोन जानाय नङा आरो बर' हारिनि थाखायबो मोनसे मोजां लैखोन जानाय नङा बेखायनो आङो बयखौबो खावलायदों नोंथांमोननि BM चेनेलनि गेजेरजों आइ आफा बर' रायजो राजा जोङो जाहाथे आं रतेन्द्र दैमारिनि UPPL हान्जानो जिहेतु जों सुक्ति खालामनानै फैदों जुजिनानै फैदों जोंनि आन्दोआवहाय गोबां मुंख्लंनि न'खरफोरखौ नायनो गोनां थाहैबाय सोमावसारनानै बैसो जानाय गोबां आलामियाथो न'खरफोरखौ नायनो गोनां थाहैबाय दा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै जोङो 100% बर'फोरा आंनो भट होनांगौ होननानै आं आखाइ खबजबै आर'ज गाबदों आरो बेजों लोगोसे दिनै गुबुन गुबुन माहारिफोराबो आंखौ मोजां मोनो मानोना आं दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव खामानि मावनाय हिसाबै बे ओनसोलावहाय गुबुन गुबुन संगठन सात्र संगठन लोगो दङ सानथालि स्टुडेन्टआनो होन बिदिनो आदिबासि स्टुडेन्टआनो होन बिदिनो ABMSुआनो होन एमसुआनो होन नेमसुआनो होन मुसाया होन गुरखा जाहा स्टुडेन्ट इउनियनानो होन एसेबां स्टुडेन्ट अर्गानाइजेसन फ्रेन्ड्स दङ बिथांमोना आथिखालाव मदद खालामबाय थादों दा बेबायदि जोंखौ मदद खालामबाय थादों खामानि मावबाय थादों दा बेबायदि एफा ग्रोम ग्रोम खामानि मावनायाव देरहायाब्ला बे आन्दोआव माबा मोनसे थासारि थागोन आं बेखौ साननो गोनां जादों जियानो जाया मानो जों दायो जयै बयबो जुजिबाय थादों आरो आं देरहागोन होननानै मिजिं आरो आसा खालामो अल द बेस्ट बांसिन प्रब्लेम मेन प्रब्लेम बे एरियायाव नोंथांनि नुनाय मथे बे ओनसोलनि प्रब्लेमाथ' जोङो बयबो मिथिगौ लामाफोर दङ बे लामाफोरा दिनैबो जिखिनि नेसनेल हाइवे दङ बेजों PWD-आ कानेक्टिं जायाखै आरो बेनिफ्राय PWD रडजों जोंहा भिलेज रडा कानेक्टिं जायाखै आरो भिलेजनि जिथु सुबानि रड बेजों आबाद फोथारनि रडा कानेक्टिं जायाखै बेखिनिखौ जोङो जुदि CC ब्लक जुदि खालामनानै होयोबा जोंनि न'खर जोंनि लामा सामाया साबखांगोन बेनिफ्राय लानानै जोंहा आबाद गायग्रा फोथार नैबे मासबाद समस्तिनि जों हाजो खाथियाव हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैया बिराद माने बिराद गोख्रै कारेन्ट माने दाहार दङ बेखाय माने खेंख्रा खेंख्रि बोहैबोनानै जोंनि गामिखौ खुरखायो जोंनि आबाद फोथारखौ खुरखायो अब्ला बथ साइडआवबो जुदि जिखिनि दै दङ जोंहा बिथिं पाग्लादिया थाबाय सानजाहा धनस्रि थाबाय बेबायदिनो मरा धनस्रि थाबाय गलन्दि दै थाबाय बेबायदि मोनबासो जोंहा दै दङ गिदिर दैया जाबाय धनस्रि बे फारनैथिंबो जोङो दिनै बर्डार प्रटेकसन होनानै गामिखौ बासायनांगोन जि दखरसे दखरनै आबाद फोथार दङ बेखौ जों बासायनांगोन आरो सोरगिदिं सेर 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 जोङो बिफां गायनांगोन अब्ला जोंहा मोनसे इनभारमेन्ट बै ग्रिन रिभलिउसनबो फैबाय बेयावहाय जोङो मैदेर फैयो आथिखालाव जिब जुनाराबो बै हाग्रायाव थाबाय अरांनिफ्राय ओरै थांनानै जोंहा नैबे भैराकुन्द जानानै जोंहा बिथिं जिखिनि हाग्रा दङ बिथिं जिब जुनाराबो बेरायनो हाबाय जों माने फ्रेन्डलि मोनसे इक'लजि जों बेयाव इमप्रुभमेन्ट जों क्रिएट खालामनो हायो बे थाबाय आरो लामा सामा जोंहा जिखिनि हाइवे दङ जिखिनि PW दङ बिफां लाइफां गायनानै होनांगोन आरो फसंथान हिसाबै जोंहा मासबाद समस्तियाव बेबायदि अदालगुरि कलेज मोनसे फुल फ्लेज कलेज होनबा अदालगुरि इडुकेसन इनस्टिटिउसन हिसाबै दा बेल' जानानै दङ मासबाद दिनै जुनियर कलेज बियो जाबाय रौताया दाख्लैनि जि लिस्टआव थालांबावबाय बेबायदि जोंहा बेयावहाय मासबाद आरो नैबे रौता अराङाव दङ जुनियर कलेज बे जाबाय दा बे माखासे जि अनुस्थान बेखौ जोङो मोजाङै जोङो लांनांगोन आरो एग्रिकालसार सेक्टरबो जाथायारि एग्रिकालसार हिसाबै जों सुक्तियावहाय नैबे रौता आरो नैबे दलगाव समस्ति आरो मासबाद समस्ति गेजेरावनो जोंहा अर्गेनिक इउनिभारसिटिया जागोन दाथ' बेजों बे ओनसोला जौगाखांगोन बेनिफ्राय नैबेथिं जि भैराकुन्द ट्राइबेल इउनिभारसिटि जागोन बेबो जोंहा मासबादजों नांजाबनाय थ' बे हिसाबै आरो जि अदालगुरियाव जोंहा NIT दङ बेबो नैबे मासबाद समस्तिजों नांजाबनानै थागोन अब्ला जि गिदिर गिदिर मोनथाम अनुस्थान दिनै ट्राइबेल इउनिभारसिटिनिफ्राय लानानै NIT-निफ्राय लानानै आरो नैबे अर्गेनिक इउनिभारसिटिनिफ्राय लानानै मासबाद समस्ति एकदम सिमायावनो जागोन बे हिसाबै बेखिनिखौ जोङो मावफुंनो हायोब्ला आंनि मासबाद समस्तिया इन फिउचार बिराद मोनसे साबना हामना मोनसे जौगाखां समस्ति जागोन बियो सुबुंफोरनि थाखाय बेरायथाव मोनसे समस्ति जागोन आरो जि जोङो आथिखालाव जोङो जि बिटिआर सुक्ति खालामनानै फैदों नैबे भैराकुन्दनिफ्राय आप टु जोंहा हलंगिसिम लखिमपुरनि सिमलुगुरिसिम जि माने बानासुर मिनि हाइवे जागोन बे नैबे भैराकुन्दनि मासबादनिफ्रायनो जिहेतु जागायगोन बेनिफ्राय जागोन ना आंनि समस्तिनिफ्राय जागायगोन आरो बे समस्तिनिफ्राय ओरै अदालगुरि नांजाबनाय
नांजाबनाय जिथु ओनसोल दै दङ बेवहाय ब्रिज जागोन दा अब्ला नैबे समस्थिया जि एफर्टजों जिखिनि दफाफोर मोनदों बेखौ जुदि मोजाङै मावफुंबा जोबोद साबना हामना जागोन बेखौ नोंथाङानो मावनांगोन बेनिफ्राय मोनफ्रोमबो गामियावहाय क्लाब न'फोरखौ मोजाङै लुस्रांनानै होनांगोन आरो मोनफ्रोमबो गामियाव मोनसे ट्रेनिं सेन्टार कम्पिउटार बेवहाय माने थानांगोन बेवहाय इनफरमेटिभ सेन्टार मोनसे जानांगोन आथिखालनि ग्लबेलाइजेसन जुगावहाय साख्रि बाख्रि बहा मा खामानि दामानि ओंखारदों बेखौ रायजो राजानो होनो थाखाय आंहा बिदि मोनसे इसा दङ आरो जाहाथे मोनफ्रोमबो गामिनि सोरबा ख्रिस्ट' सिबियारियानो थाया मानो सोरबा बाथौ सिबियारियानो थाया मानो सोरबा ब्रह्म सिबियारियानो थाया मानो मोनफ्रोमबो गामिनि जि जयगालया बा बिदिनो गोथार थानसालि बाथौ थानसालि बा जोंहा जि गोथार गिर्जा बेफोरो मोजाङै जाहाथे जोङो लुफुंनानै लानांगोन नंगौ बेखौ दिनै जोङो डाइरेक्ट स्किमफोराव होनो हाया नाथाय खेंख्रा खेंख्रि खालामनानै बे दाथायारिफोरखौ जों फोसाबनानै लानो हायो जों बाउन्डारि हलनिफ्राय लानानै बेयाव कमिउनिटि हलनिफ्राय लानानै रंगमन्चनिफ्राय लानानै आर्ट फिल्मनिफ्राय लानानै बेबायदि जिगजाग माखासे लामाजों नङा होमबा सार दिनै नोंथाङा जे रेलि खालामनो नागिरदों माजबानिफ्रायबो बा बिनिफ्रायबो नैबे रुटानिफ्रायबो नंगौ ओमफ्राय दा बेवहाय बेसेबांसो बाइक रेलि जागोन बा गारि रेलि जागोन बायदि आं दहायनो नोंथांनो बुंखाबाय दिनै आंनि माजबादाव रायजो राजाया जि लोब लोब फैदों आरो जिखिनि फेक्टर्सआ आंखौ फेभार खालामदों बिराद मोजां मोनसे समस्ति देरहाना लानो थाखाय आइ आफा रायजोफोर राजाफोरनि थाखाय दा बेयावहाय जिहेतु बे फ्रेन्डलि गेलेनाय बिजेपिबो आरो दिनै जोंनि इउपिपिएलनिबो दा बेखायनो बेवहाय बिदि खोब गिदिर गिदिर प्रग्राम स्टार केम्पेनार बा चिफ बेबायदि गिदिर गिदिर दैदेनगिरि बिजेपिनि बा जोंनि बिथांमोना स्रोद थेलेब प्रग्राम खालामगोनबाबो बिदि खोब गिदिर माने जुजिलायनाय प्रग्राम खालामा बेखायनो जों गावसो निजायै खालामो बेखायनो दाख्लै प्रमद बर' बिथाङा आंनि जोनोम जायगायाव फैबाय बेवहाय गुबुन माहारिफोरा खोब मोजाङैनो बिथांखौ अननाय खिथिदों गेदेरिं खालामनानै खिथिदों बिथाङा जोबोद खुसि जालांदों आरो दिनै आदा फेरेंगा बिथाङा फैगोन रन्जित बसुमतारी बिथाङा फैगोन माजबादाव फैगोन नावहिरावहाय जोङो आंनि समस्थिया ओजों महनपुरनिफ्राय जायोमोन नाथाय जोङो दिनै नैबे रौतानिफ्राय खेलेबले मोनसे रेलि लादों खोब गिदिर रेलि लायाखै खारन थाखा फैसानिबो आंखाल जाहैबाय रायजो राजाया खांनानै होदों बेजोंनो जोङो नैबे रौतानिफ्राय बायो बा बेनो जथेस्थ' रायजो राजाफ्रा खांना होदों औ बेखिनिखौ जों लानानै थांगोन बेनिफ्राय 3 बाजियाव फेरेंगा सारा बेयावहाय बिबुंथि लाखिगोन आरो फेरेंगा सारा मिथिखायो बेबो दुखुथिया जुजिनानै फैनानै फरायनानै मोनसे कलेजाव बिथाङा लेक्सारार महरै खामानि मावदोंमोन नाथाय बेयावबो साख्रि बाख्रि जायाखिसै बर'नि गासै जेंनाफोरा खर'आव फैबाय थायो बेखायनो बियो सासे लेक्सारार जानानैबो बियो हाथियारजोंनो सोमावसारनो खारलांदोंमोन आरो दिनै बियो सावरायनायाव फैनानै दिनै बयनिख्रुइ गाबथानो हाग्रा धर्ज गोनांसिन आरो बयनिख्रुइ माने मेचुर होननांगोन आङो फेरेंगा सारखौ जोबोद मोजां मोनो आंखौबो अनो बिथाङा फन खालामबाय थायो आंखौ मदद होयो बिदिनो गासैबो बिथाङा मदद खालामो देहायारियानो होन बिदिनो माने अरेलि खामानि दामानि बेफोरावहाय गासैखौबो बिथाङा खालामनो नाजायो आरो हायोबा मालाबा सम फाइनान्सियेलबो एसे एनै खालामनो नाजायो बेबायदि माने आं बिथांखौ जोबोद सिबियो आरो आं सानो बेबायदि जुदि माखासे आरो दैदेनगिरि जों थाबावनायमोनबा दिनै जोङो खौसे थानायमोनबा जोङो आरो गोख्रों जाबावगोन आदा रन्जनाबो जेलाव थायालासिनो जों जयै थानायमोनब्ला बिराद गोख्रों जागौमोन जोंखौ रावबो जेबो खालामनो हानाय नङामोन नाथाय दुखुनांथाव भाबै रन्जना जेलाव थांनायनि उनाव बिथांनि जि उननि दैदेनगिरि मोनसे थिग लामाजों जों थांनो हायाखै होननानै सानो दा बेवहाय जों लेथेर फेथेर जाबाय थादों आरो हाग्रामा महिलारि बिथाङाथ' दिनै बिथाङा प्रफेसनेल राजनितिकआव हाबखाबाय डिएलटि सुक्ति खालामनानै फैनायनि उनाव जों बिथांमोनखौ मान सनमान होनानै जोङो देरहाहोबाय जोङो 10 बोसोर बिथांखौ सोरखारावबो दोनबाय नाथाय जेब्ला 2009आवहाय तेलेंगाना रायजोखौ होनाय जासै होननानै भारत सरकारा फोसावबाय बेनि उनाव जोंबो सानबाय होनबालाय जोंबो बै समाव जोंखौ बुरखायनानै दोननाय आलादा रायजो होनायनि बै समावहाय थासारि गैयामोन उनावहाय बेबायदि थासारि फैयोबा बिनानै ला होनायनि बाथ्रा बेखौ जोङो गोसोखांनानै आन्दलन खालामबाय बे आन्दलनाव खिन्थु बिथाङा राजनितिकभाबो जोंखौ मदद खालामाखिसै आबसुखौ बुंबाय आन्दलन खालामनायनि थाखाय नोंथांमोनखौ ना गोरान बायदि फोरानगोन आरो आबसुजों बड'लेण्ड जाया सुक्ति जाया प्रमद बर'जों सुक्ति जाया बायदिसिना बाथ्राफोरखौ बिथाङा बुंबाय आरो जोङो जोंनि एकर्डखौ बिथाङा धंस' खालामनो नाजादोंमोन आरो जोंनि जि सोमावसारग्रा हान्जाफोरखौबो हाग्रानिफ्राय फैनायनि उनावनो बेंथा माखासेखौ लानानै थांबाय बेबायदि लेथेर खालामनो नाजादोंमोन
खिन्थु बिथांजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि माहारियारि आफादफोरा जोंजों जि ज' ज' दङ बिथांजों गोबां खेब सावरायनानै जयै थांनो नाजादोंमोन नाथाय बिथाङा गावनि एजेन्डानिफ्राय एसेबो दोरोदा दा बेयावबो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जथाय आफादा जोंनाबो दोरोदा नङा होमबा बिदिनो जुजिबाय जुजिनानै जोङो दिनै सरकार दानो हाबाय आरो नैबे MLA बिसायख'थिनि उनावनो जोङो गोबां MLA देरहागोन मथा मथि बिबिएफखौ रायजो राजाफ्रा दोनथ'सिगोन स' नोंथांनि जि बे हालामाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो मोनबाय गोबां बाथ्रा आरो लोगोसे आं बेखौ हिसाबै नायोबा नोंथाङा सान्सेस 80%आवनो दंखायो देरहागोना 80%आवनो दङ नाथाय नोंथाङा मिथिगौ लास्ट गेम जायो माबा माबि गेम जायो राजनितिकआव दा बे गेमफोरखौ आं दहायनो बुंबाय गासै जि दल माहारि संगठन दङ सरकार दङ नङा होमबा बे गेमखौ जोङो दायो गेलेनो हायो दा बेखायनो आं गेदेमा बै दैदेनगिरि बिथांमोननि सायाव आगारनानै होबाय गासैबो गेमखौ गेलेनानै जाहाथे आंखौ बोखांनानै लांगोन आरो आं जि आसा गोलाव सोमावसारनानै बे ओनसोलनि रायजो राजा बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरखौ जेरैबायदि सिबिनो लुबैदों आरो सोमावसारनानै गोबाव सम सोरबा हाथियार देना सोमावसारनानै फैनाय दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' हारिमु आफाद गुबुन गुबुन आफादाव मावनानै जे आलानि आखानि जानानै दङ दिनै लेखा गोरों सेंग्राफोर साख्रि मोनाखै दा दिनै सेल्फ हेल्प ग्रुपफोर गोबांफोर दङ गोबां खामानि मावनो लुबैदों नङा होमबा मदद नांगौ राजनितिक भाबै सापर्ट नांगौ दा बेफोरखौ आं माने मावनानै होनो लुबैनो गोसो जादों आरो निस्सय आंखौ बोखांना लांनोबा आं मावनानै होगोन 100% आं मावनानै होगोन होननानै आं खोन्थाबाय थेंक इउ सार एकदम अल द बेस्ट सार थेंक इउ